बाथौ खेराइ रेजर्टआव बा हाग्रामा बिथांनि रेजर्टआव डिस्कुस डेन्सार मोसानायाव माबा मोनसे मिसलेट जाबाय। बिनि थाखायनो जुदि दिनै धरना होयोब्ला नैबे हाग्रामा महिलारि बुंनाय खोथाया बेसेबां सिरियास। बिटिसि कन्ट्राक्टर गौतमनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया फोरमायदों दि खौरांनि गेजेरजों आं सानोमोन बिपिएफनि जायफोर एमसिएलएफोर दं बिसोरखौ जोबोर गोरों होननानै, नाथाय बिथांमोनखौ जे मानगोनां प्रमद बर'आ एसेबां मोजां थगायनो हायो बेनि फोरमानखौ आं होगोन। बबेयाव थगायखो, माबायदि थगायखो, मानो थगायखो, जायगाया माबायदिमोन बेनि फोरमानखौ आं होगोन होननानै बुंदों बिक्रम दैमारिया। बिपिएफनि एमसिएलए बिथांमोनखौबो प्रमद बर' सार बिथाङा मोजाङै थगायनो हायो होननायाव बे खोथाखौ बुंनो नागिरदों। जोंहा जुलाइनि 11 तारिख 2003नि मोनसे एसेम्बलि जानानै थांदोंमोन। बे एसेम्बलियावहाय दानेश्वर सार बिथाङा मोनसे कुइसन एरेज खालामदोंमोन जे एन्जा कुइसना बेनो जे ट्रिपनि एनजिअनि इमप्लयिसफोरनि दान बान्थाखौ बिटिसिनि बबे हेडनिफ्राय होनाय जायो आरो दान बान्थाया बेसेबां होननानै मोनसे कुइसन एरेज खालामदोंमोन दानेश्वर बिथाङा। नाथाय प्रमद बर' सार बिथाङा ओरैबायदि बरिया नंखाय खोथा एन्सार होबाय। बे खोथाखौ नोंथांमोननो फरायना होनो नागिरदों। कुइसना बे जाबाय, एन्सारा जाहैबाय बिटिसि हैज नट मेड एनी पेमेन्ट टु ट्रिप एनजिअ इमप्लयिस। ट्रिपनि एनजिअनि एमप्लयिसफोरनो बिटिसिनिफ्राय जेबो पेमेन्ट होनाय जाया होनना बिथाङा एन्सार होबाय। मानो थगायो? जायगाया बबेयाव? हदनाव, पबित्र हदनाव बिथाङा थगायदों। बिपिएफनि दैदेनगिरि एमसिएलए बिथांमोनखौ थगायनो हायो। नाथाय आंनि तथ्यआ बे, नोंथांमोना मोनगोन। आङो तथ्य सहकारिसो बुंदों। बिनि दान बान्थाया जाबाय 45,83,440 रुपिस बिथांमोननो दान बान्था होनाय जायो। मिथिबाय? अब्ला नों बबेयाव खारदों? मानो थगायो? प्रमद बर' सार बिथाङाबो निजे ड्राफ्ट खालामनो होबाय जे बे बेसेबां होनाय जायो होननानै 10 तारिख सानाव ड्राफ्टिं खालामजोब्बाय अफिसारफोरा। सैथोखौ ड्राफ्टिं खालामनानै बिथाङा हरनि गेजेराव सोलायनानै नैबे ड्राफ्टखौ दिहुनबाय जे बिटिसि हैज नट मेड एनी पेमेन्ट टु ट्रिप एनजिअ। बिथांमोननो पेमेन्ट होनाय जाया होननानै बिथाङा बे लेखाखौ दिहुनबाय। थगायनो मानो मोजां मोनो? जिखि जाया बिटिसिनि चिफ जानो थाखाय नोंथाङा जाफोर खोथाखौ बुंबोबाय, थगायबोबाय, बे जानानै थांबाय। नाथाय नै थांनाय जुलाइनि 11 तारिखसिम पबित्र हदनाव नोंथाङा एसेबां गिदिर जुदि थगायनो हायोब्ला रायजोआ मा आसा खालामनो हागौ? दिनै नोंसोरनो बुंनाय, रायजोआ मा फोथायनाय लाखिनो हागोन? हाउसखौनो थगायबाय, बिपिएफखौ नङा हाउसखौनो थगायबाय, बर' रायजो राजाखौनो थगायबाय, काउन्सिलनि गासैबो हाउसखौनो थगायबाय। सासे इएमखौ आं बुंहरबाय, नोंसोर मिथिना मिथिया बेयाव पेमेन्ट होयो होननानै। बिथाङा बुंबाय बेलजियामनि ओएसडिफोर दङ, बिथांमोननि बायदिसो सोलियो। सोर बेलजियामनि ओएसडि बिसोरलाय? आंथ' सिनाया। दिनै नाय, दुखु मोनसे फैयो। फैबाय थानाय समाव जिखि जायानो गभर्नमेन्ट सालाया मानो गोबां खस्थ' मोनगोनखौ दिनै जों नुहुरो। सिस्टेम ब्रेकडाउन। मानो थगायो? थगायनो मानो मोजां मोनो? बेथ' बिराद गिदिर इसु। बेनो होदोंबा होदों, होआखैबा होआखै होनब्लानो जायो। नाथाय गाव होदों होननानै लिरखानाय लेखाखौनो जुदि डिलेट खालामफिननानै जुदि होआखै होननानै जुदि हदनाव, पबित्र हदनाव थगायोबा बिनिसै बांसिन थगायनाय आरो मा दंबावो? एन्सार गैया। दिनै बेनिखायनो आं खावलायदों, फैबाय थानाय समा जोंनि थाखाय मोजां नङा। आं खावलायदों आरो बुंदों, गोबां तथ्य दं, आं अननानैनो होबावाखै, अननानैनो आं बुङाखै। गोबां इएमफोरजों आं रायलायहरो, तथ्यफोरखौ हरो, आं बेफोरखौ बुङाखै होनना बिथांमोना बुङो। बिथांमोना बुंना हो होनना बुङो, नाथाय आं अननानै माब्लाबा बुङा। नाथाय अक्ट'बर आरो नभेम्बरनि दिनाव गोबां तथ्यखौ नोंथांमोना मोनगोन। आसरित जागोन नोंथांमोना। बर'नि बिर जोहोलावफोर बारग' एनडिएफबिफोरनि नखरफोरा आंनि सिगाङाव खौरां लाहरबाय थादों। धेमाजियाव जानाय जाथायखौ लानानै सा 6 सुबुं दायनिगिरिखौ दाय गैया होननानै बिजिरसालिया उदां खालामनायखौ खौरां मोननानै गोबाङानो सोंथि खालामदों।
जोंना बारग' NDFBफोरा गोजोन गोरोबथा जानानैबो मानो उदां जानो हायाखै? थांनाय 12 जुननि 2023 मायथाइयाव बिटिआर सरकार आरो आसाम सरकार जथायै मोनसे गोनां बाथ्रा सावरायलायनाय जादों। बे गोनां बाथ्रा सावरायलायनायाव बारग' NDFBफोरखौ लानानै NDFBफोरनि जेसेबां केस दं बिथांमोननि केबिनेटआव रायज्लायनायनि गेजेरजों आफादगिरिनिसिम लानानै थांनायखौ बुंदों आरो बिथांमोननि केसखौ लानानै मोजां सावरायलायदों बेखौ बरायदों बिटिसि कन्ट्राक्टर गौथुमनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया। जोंनि बर' रायजोनिनो बिर जोहोलावफोर एक्स NDB बिथांमोननि न'खरफोरा बिथांमोना आंनि सायाव सोंहरबाय थादों जे थांनाय 24 तारिख जिहेतु धेमाजियाव जानाय घटना नोंथांमोना बयबो नुदों जे साब्रैना साबा ना सयजन माबाखौहाय केदारखौहाय कर्टआ दाय गैया होननानै दिनै हगारबाय। बेखौ लानानै गोबां सोंथि खालामदों जे एक कर्ट जायाब्लाबो बिथांमोना दिनै उदां खौराङाव फैबाय, नाथाय जोंहा एक कर्ट जानानैबो मानो फैया, बिथांनि सोमोन्दै मानो बुंग्रा रावबो गैया, बेखौ आंनि सायाव बुंहरबाय थानायलाय आं दि एसे फोरमायनो सानदों। आं मोजां खोथासो फोरमायनो सानदों जे थांनाय जुननि 12 तारिख बे जुन 2023 जुननि 12 तारिख जोंनि बिटिसि सरकार आरो आसाम सरकार आरो हम डिपार्टमेन्टजों मोनसे गोनां खोथा रायज्लायदों। बे गोनां खोथा रायज्लायनायाव मोनसे माइन'रिटि बेयावहाय आं नुनो मोनदों जे NDFBफोरखौ लानानै NDFBफोरनि जेसेबां केस दङ बिथांमोननि केसखौ केबिनेटआव रायज्लायनायनि गेजेरजों प्रेसिडेन्टनिसिम लाना थांनायनि खोथाखौ बिथांमोना बुंदों आरो बिथांमोननि केसखौ लानानै जिथु पजिटिभ डिसकासन खालामदों बेखौ आं मस्ट वेलकाम खालामदों। रायजोनो मिथिहोदों। एक्स NDB बिथांमोना धैर्य हमथ'दो। बिथांमोना रायज्लायनाय बायदि बे लेखायाव जेरै लिरदों जि पजिटिभ बिथांमोना बे लेखायाव लिरदों बे लेखायाव लिरनाय बायदि बिथांमोना मावोब्ला थारैनो गमामायैनो NDFBनि न'खरफोरा आरो एक्स NDB केडार जायफ्रा दिनै जेलाव दङ, जायफ्रा जेलनि बाहेराव केस जानानैबो दासिमबो दङ, बिथांमोना निस्सय एसे उदां अख्राङाव फैनो हानायनि बेबस्थाखौ मोनगोन होननानै आङो फोथायदों। बेजों लोगोसे बिटिआरनि CMखौ खावलायदों बे माइन'रिटिनि गेजेरजों जेसेबां एक्स NDB केडारफोर दङ बिथांमोननो संस्थापन होनांगौ आरो सोलिनो हानायनि स्कप बिथांमोननो होनांगौ। NEDFIनि गेजेरजों बिथांमोनखौ मोनसे स्कप होनांगौ। बे मिटिंनि गेजेरजों बिदि रायज्लायनाय जादों। आसा खालामदों बेयाव दायित्व होनाय बायदि बिटिआरनि CM प्रमद बर' बिथाङा निस्सय एक्स NDB बिथांमोनखौ नायगोन। दा आं दिनै एक्स NDB बिथांमोनखौ लानानै गोबां खोथाखौ बुंबोनाय जायो, नाथाय आं जेबो मावनो हाया। गभर्नमेन्टआ मावनो हायैखौ आं मा खालामनो हानो बा रायजोआ मा खालामनो हानो। थांनाय जुननि 8 तारिख आङो कनकन कलिता NI कर्टनि एडभकेट बिथांजों आं थांदों, मिडिया लाना थांदों। थारैनो गभर्नमेन्टआ NDB बिथांमोननि सोमोन्दै मावगासिनो दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बुंबाय थादोंमोन जों मावगासिनो दङ होनना। नाथाय बे खोथाया नंमारगौना नंमारा आं बेखौ प्रुभ खालामनो थाखायसो आङो बे कनकन कलितानियाव आङो मिडिया लांनाय जादोंमोन आरो बिथाङा बुंदोंमोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो आरो गभर्नमेन्टनिफ्रायबो दिनैसिम जेबो पजिटिभ रायज्लायनाय जोंनिसिम गैया होनना बिथाङा प्रुभ होदोंमोन। दा बिनि उनावनो आं जेब्ला 8 तारिख थांबाय, 8 तारिख NIआ बुंबाय, 8 तारिखनि उनाव 8, 9, 10, 11, 12 सानथामनि उनाव बिथांमोना 12 तारिख रायज्लायदों। आं बेखौ बुंनो सानो आंनि थाखायनो जे रायज्लायदों बा NI कर्टनि एडभकेटआ बुंनायनि उनावसो जे रायज्लायदों हम डिपार्टमेन्टजों बा बिटि सरकारा, आं बेखौ बुंनो साना। बिथांमोना निस्सय थांखि दङमोन, बोसोरथामनि उनावसो जों रायज्लायगोन होननाय निस्सय थांखि दंमोन होननानै सानो। थिग दङ, बे लिरनाय बायदि बिथांमोना रायज्लायोबा आं मोजां मोनगोन। बयबो खोनागासिनो दं हाग्रामा महिलारिया इभिक्सननि सायाव बुंदों दि दिनै होखारोब्ला गाबोननो BPF दोलोआ न' लुनानै होफिनगोन। बे खोथाया हारिनि थाखाय बेसेबां खहा आरो बेसेबां मुलाम्फा? हारिनि खहा जामारनाय खोथा बुंमारदोंमोनब्ला बेनि फिननायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा होगौमोन। बाथौ खेराइ रिजर्टआव हाग्रामा महिलारिनि रिजर्टआव डिस्क' डेन्सार मोसानायाव मिसलेड जानायाव धर्ना होनो हायोब्ला नैबे हाग्रामा महिलारि बुंनाया सिरियास। बे बुंनाय खोथाखौ बयबो नुगासिनो। हाग्रामा महिलारिया जे बाक्सायाव फैनानै जिथु इलेक्सन जानायनि सायाव खोथाखौ बुंदों जे दिनै होखारोब्ला गाबोन समफोरनो BPF सरकारा न' लुफिननानै होफैगोन होननानै। बे खोथाया हारिनि थाखाय बेसेबां खहा आरो बेसेबां लाब बेखौ आङो थोंजोङै बुंनो सानाखै। नाथाय बिनि सोमोन्दै खोथा बुंग्रा जोंहा मोनसे सात्र संगठन दङ। हारिनि थाखाय सोरबाया जुदि थारैनो गमामायैनो नंबां जाबां खोथाखौ बुंनानै हारियाव गुन्दुगुल लाबोग्रा बेक्तिनि सायाव एन्सार होग्रा दुलाराय बर' फरायसा आफाद दंखायो।
जायबायदि दिनै थारैनो हाग्रामा महिलारिया बे एभिक्सनखौ लानानै बुंनाय जिहेतु खोथा बेयो जुदि हारिनि खहा जामारनाय खोथा बुंमारदोंब्ला निश्चय बिनि एन्सारखौ दुलाराय बर' फरायसा आफादा होगौमोन नङा होमबा बिथाङा होगौमोन जे दिनै जाति दुहि जोंनि बर' जातिनि सै सोबग्रा दिनै एभिक्सन जानायखौ नों मानो होबथादों हाग्रामा महिलारि गो बेक हाग्रामा महिलारि मुर्दाबाद होननानै मुर्ति सावनानैब्लाबो दिनै बिनि सायाव एक्सनखौ जोंहा मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादा होगौमोन नाथाय दिनै नुवाखै सैथोआ मा आं बेखौ मिथिया नाथाय दिनै आं बेखौनो एग्जाम्पल होनो नागिरदों बाथौ खेराइ रिजर्टआव बा हाग्रामा बिथांनि रिजर्टआव डिस्कुस डेन्सार मोसानायाव माबा मोनसे मिसलेट जाबाय बिनि थाखायनो जुदि दिनै धरना होयोब्ला नैबे हाग्रामा महिलारि बुंनाय खोथाया बेसेबां सिरियास दिनै होखारोब्ला गाबोननो लुफिनगोन होननाय खोथायाथ' बिराद गिदिर खोथा बियो नाथाय बिनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मानो धरना होनो हाया मानो मुर्ति सावनो हाया कारना मा दिनै निस्सय बिनि एन्सारखौ मोनगोन दिनै बेथ' बिराद गिदिर मोनसे इस्यु बियो जे होखारनाङा जों लुनानै होफिनगोन बेयावनो था नाथाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि सायाव जेबो फिननाय गैया आं दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ बुंनो समाया जेबो कन्ट्रिबिउसन गैया नाथाय गोरोन्थिया जायोब्ला आंबो बुंनांगोन नोंबो बुंनांगोन दिनै आं बुङो बेसेबां खारनो बहा खारगोन बहा थाखुमानो जेसेबांनो दिनै खारगोन बेसेबांनो दिनै रायजोआ होसोनानै थाखुमादोंब्लाबो रायजोनि जेराव लाबोगोन बेनिखायनो आं दिनै बुंदों दिनै जोंहा इउनिभार्सिटिनि खोथाखौ नाय इउनिभार्सिटियाव दिनै मा जागासिनो दं बेफोरनि गासैबो सम्पुर्ण दृश्यखौ नुगासिनो दं मोनसेल' राहाखौ आं बुंनो नागिरदों इउनिभार्सिटिनि प्रब्लेम जिहेतु लादु सिं बिथांखौ होखारनायनि खोथा धरना होगासिनो दं जुदि थारैनो बेखौ होखारनो गोसो दंमारोब्ला बिटिसि केबिनेटआ बिटिसि काउन्सिला डिसिसन लानानै स्टेटआव हरागौ माने बेयो जेबो जानाय नङा होननानै आं दिनै फोथायो डिसिसन लानांगोन केबिनेटआ आरो केबिनेटआ आसाम गभर्नमेन्टनो हरनांगोन आरो आसाम गभर्नमेन्टआ निश्चय एडभाइस होगोन दानि गोदान गभर्नरखौ बिनि सायाव गभर्नरआ निश्चय नायगोन दा बिदिनो खावलायदों बेखौ आं नाटक होननानै आं बुङाखै नाथाय सिस्टेमा बेबायदि बेसेबां दुखु होबावनो दिनै छात्रफोरखौ फरायसा आफादनि दैदेनगिरि जानानैब्लाबो दिनै स्टुडेन्टफोरखौ बेसेबां दुखु होबावनो रिजाल्ट मोजां जाया लेखा मोजां फाया सिलेबास मोजां फाया धरना दिनैसिम धरना नुगासिनो दं दा स्टुडेन्टखौ लानानै दिनै गभर्नमेन्टआ मा खालामनो नागिरदों अक्ट'बरनिफ्राय स्टुडेन्टफोरखौ लागातार मायाव बाहायनो नागिरदों बिनि सोमोन्दै आं साननैसोनि उनाव बुंगोन स्टुडेन्टफ्रा रेडि जानानै था आं बे खोथाखौ बुंगोन आरो आङो गोबां बुंनो सानाखै दिनै हाग्रामा महिलारिनि सोमोन्दै आं फंनैसो बुंबाय आरो एबसुआ मानि थाखाय धरना होनो हायाखै नोंथांमोना बिनि माबाखौ बिजिरनानै नायदो बे बेसेबां पजिटिभ बेसेबां नेगेटिभ बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव बुङो आरो नोंथाङा गावनि फेभरेट श' नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाइ स्पिड फाइबार अप्टिक ब्रडबेन्ड प्लान्स मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रिमिं गेमिं आपल'ड डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827